उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों सुबुं सांग्रांथि मेल खुंफुंदों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय, गोग्गो सोलोंथाइ गायसननाय, ड्राग्स आरो फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानाय आरो गोग्गो समाज दानाय आयदानि सायाव सांग्रांथि मेल खुंफुङो। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाजियामाति लोक्षि फुजानि मन्दिर जौस्राङाव सानसेनि हाबाफारिजों बे सांग्रांथि मेला जायो। बे सांग्रांथि मेलाव गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ बाहागो लाफैयो। मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बे मेलाव बाहागो लाफैनानै गोग्गो समाज दानायाव समाजा माबादि बिफाव लानांगौ, गाव गावनि फिसाफोरखौ गोग्गो लामा लाहोनो माबादि राहा लानांगौ, दिनैनि लाइमोनफोरा बबे लामाजों थाङोब्ला जाफुंसार जानो हागोन बेनि सायाव रेबें-रेबेङै फोरमायथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हाबावो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जगत ब्रह्म। बे सांग्रांथि मेलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारलाङो। गिबियावनो आङो जोबोद साबायखर बावनांगोन जे गाहायै जोंहा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जे दिनै नैबे खायजामाति हालामनि जि लोक्षि मन्दिरनि जि लांगोना बेवहाय मोनसे मोजां हाबाफारि लादों आरो बेनो जाबाय सांग्रांथि मेल आरो बे जाबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो ड्राग्स बाहायनायखौ होबथानाय बेनि हेंथायै। दा बे हाबाफारिया थारैनो एकदम नांथारगौ जानानै फैदों जोंनो, मानोना जोंनि समाजाव दिनैबो उन्दै बैसोआव हाबा लानाय बे जि मोनसे समाजारि जेंना बेयो जानानै दंबाय थायो आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि बाहायनाय, बे ड्राग्स बाहायनाया खिन्थु बारानिफ्राय बारा जालांबाय थादों। दा आसाम सरकारा नैबे उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानायनि माखासे हाबाफारि लादों आरो आं दिनै बुंगोन बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि बा आसाम सरकारनि जि हाबाफारि बे जोबोद मोजां जादों। सरकारा बे बिथिङाव खामानि मावनांगौ, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगौ जाहाथे उन्दै बैसोनि हिन्जावसा हौवासाया हाबा लानो मोना। आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि बाहायनाय, ड्राग्स बाहायनायखौबो जोङो हानायमानि होबथानांगौ, सरकारखौ जोङो सहाय खालामनांगौ आरो जोङो गाहायै जेनोखि जौ जुवा आरो लोगोसे माखासे गाज्रि बेसादफोर दं बेखौ बाहायनायनिफ्राय जाहाथे जों बेखौ गोजानाव थायो, जोंनि लाइमोनफोरखौ जों गोजानाव दोननो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आरो बे खामानि मावनायाव जोंहा अकल ब्रह्म धोरोम फोसाव आफाद बिथांमोनाल' मावनाङा, समाजनि गासैबो धोरोमारि आफादानो मावनांगौ, समाजनि गासैबो माहारि आफादफ्रानो बे बिथिङाव खामानि मावनांगौ। अब्लासो जों खिन्थु मोजां समाज मोननो हागोन, मोजां समाज जों दानो हागोन। गोग्गो समाज दानो थांनायावथ' जों गाहायावनो मोनसे जोङो माबाखौ नुहुरो, जि मावनो गोनाङा जाबाय धोरोमारि आफादफ्रा थायो। आं गिबियावनो बुंगोन जोंहा गोबां माहारि आफादफोर दङ, खिन्थु माहारि आफादफोरनि सायाव थागोन धोरोमारि आफादफ्रा समाज दानायनि बेलायाव। आरो समाज दानायनि बेलायाव बिथांमोननि जि मेसेज, धोरोमगुरुफोरनि जि रादाब, जि मेसेज बिथांमोना होगोन बेखौ समाजनि मानसिफ्रा मानियो। बेखायनो आं समाजारि जि मोनसे मोजां आबहावा दानायनि बिथिङाव जोंनि माहारि आफादफोरनि सायाव सिगाङाव आं दोनगोन धोरोमारि आफादफोरखौ। आरो बेखायनो धोरोमारि आफादफ्रा मैखोम बिफाव लानानै बे बिथिङाव खामानि मावनांगौ। बैसागुआथ' जोंनिनो फोरबो, बर'फोरनिनो फोरबो आरो जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बे आसामा जिहेतु जोंनिखामोन नालाय, जोंखौ नुनानैनो दिनै गोबाङा जोंनि बैसागुखौ लाना थांबाय। दा जोङो बे बैसागुखौ साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनांगौ जाहाथे बे बैसागुआ बुहुमनां जायो, ग्लबेलाइज जायो। दिनै जोंनि आसाम सरकारखौ जों साबायखर बावगोन जे बिथांमोना 11,000 जोंनि बैसागु सिख्लाफोरखौ लानानै बैसागु मोसानायखौ दिन्थिगोन, बे जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बेबायदिनो जोङो बुहुमनो जोङो दिन्थिनो हानांगौ, जों दिन्थिनो नाजानांगौ। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिथावथाव। आं दहाय आंनि बिबुंथियाव बुंदों जे जोंनि समाजनि जेनाखि लाइमोनफोर, बिसेसकै हौवासाफोर, हिन्जावसाफोरनि बेलायाव आं बारा बुंनो लुबैया, हिन्जावसाफ्रा बे बिथिङाव बारा गैया, नाथाय हौवासाफ्रा बे बिथिङाव जोबोद बारा जाबाय। दा बेखौ जोङो बैसागु होननानै जोङो बांद्राय हगारसारनाया थिग नङा।
जोंनि समाजारि आफादफ्रा बेवहाय नोजोर होनांगोन, जोंनि समाजनि धोरोमारि आफादफ्रा बेवहाय नोजोर होनांगोन, जोंनि आइ आफाया बेवहाय नोजोर होनांगोन जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा उन्दै बैसोनि हौवासाफ्रा बे बिथिङाव बांद्राय माने हाबसोनो हाया। समाजखान्थिया लोरबां जानाय माने बेखौ आसलथे दिनैनि दिनाव जों बे जायखौ बुंदों माने बुहुमनां बिस्वनि मोनसे गिलु बालु जेंनाया जाबाय जोंदि टेक्न'लजि बाहायदों, जोंदि मबाइल बाहायदों। बे मबाइलफ्रानो दिनै जोंनि समाजखौ बुंनो थाङोब्ला थेर बेथेर खालामनो नागिरदों। आरो बे मबाइला समाजनि बेंखनाव थाया। मबाइला दिनै जोंनि पार्ट एन्ड पार्सेल बुंनो थाङोब्ला, खिन्थु बेखौ जों बाहायनो रोङाब्ला जोंखौ बे मन'जोबगोन। दिनै जोंनि लाइमोनफ्रा बे मबाइलजोंनो मन' जादों। बेखायनो बे बिथिङाव जोंनि आइ आफाया एसे साननांगोन जे जों सोरनो मबाइल होनांगौ सोरनो मबाइल होनाङा, बेखौ जों एसे सांग्रां जानांगोन। खहा दङ, बहाय मुलाम्फाबो दङ, खहाबो दङ। आं दहायनो बुंखादों जे मबाइलखौ बाहायनो रोङाब्ला मबाइलानो जोंखौ मन'जोबगोन जुदि जों बाहायनो रोङाब्ला। आरो बाहायनो रोङोब्ला मबाइला जोंनि थाखाय जोबोद मोजां। जेरै साइन्स होननानै बुङोबा मोननै थायो, बिगियाना मोजां आरो गाज्रि मोननैबो थायो। थिग बिदिनो मबाइलाबो बिगियाननि मोनसे बिहोमा। बेखौ जुदि जों मोजां बाहायनोबा मोजां जागोन आरो गाज्रि बाहायनो जुदि जायोब्ला बेयो गाज्रि जागोन। दा जोंनि फरायसालिफ्राव अनलाइननि क्लासनि बाथ्रा बुंनाय बेफोरो मोजां, बेखौ जों मोजां होननानै हमना लानांगोन। जोङो मबाइलखौ जों बाहायनाङा होननानै बुंनो हाया, नाथाय बियो बाहायनायनि सायाव सोनारगोन। दा गोबां फरायसाफोर फिसाफ्रा जेखौ बियो बेखौ बिनाय माने होबाथ' बिदि जागोन, जेंना फैगोन। ओंखायनो आं दहायनो बुंखादों बिथिङाव जे जोंनि समाजनि गेजेराव धोरोमारि आफादफ्रा धोरोमारि बोसोननि गेजेरजों फरायसाफोरनि गोसोआव जुदि सोना होनो हायोबा माखासे गियानखौ, बेबायदि जेंनाया फैनाय नङा। आरो बेखायनो आं दिनै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि बेवहाय ब्रह्म धोरोमनि दैदेननायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि ट्रास्टनि दैदेननायनि गेजेरजों एसे मोजां हाबाफारि लादों। बेनि गेजेरजों मेसेजखौ जों होनांगोन जे फरायसाफ्रा दायथ' दङ समाज दानायाव, न'खर दानायाव, जोंनि हादरखौ दानायाव, जोंनि रायजोखौ दानायाव। आरो बेखौ जुदि जोङो सोना होनो हायोब्ला आं सानो बे जेंनाया फैनाय नङा। जाबायना?